सिगाङाव बयखौबो आंनि डिजिटेल बड' इउटुब चेनेलाव बरायग्रोबाय आरो गासै नायगिरिफोरखौ आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। दा बावैनो मोनसे मपेड आरो इ-रिक्सानि एप्लाइ खालामनाय सोलिगासिनो दङ। बे एप्लाइ खालामनायाव नोंथांमोननो PDF फाइल आपल'ड खालामनांगौ जादों। बे डकुमेन्ट्सखौ PDF फाइल खालामनानै मोनथाम डकुमेन्ट्सआ आधार कार्ड, भटार कार्ड, पेन कार्ड नङाबा ड्राइभिं लाइसेन्स नांगौ। बेफोरखौ PDF खालामनांगौ। PDF माबोरै खालामो बेखौ रोङाबा दिनैनि बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायबानो जागोन। अब्ला नोंथांमोना गावबागाव मबाइलजोंनो बानायनो हागोन। आरो जाय बिथांमोना कम्पिउटार दंखायो न'आव बिथांमोनाथ' इजि प्रसेस बानायनो हायो। नाथाय जायना एन्ड्रइड मबाइल बिथांमोना सोरबा रोङो सोरबा रोङा। जाय बिथांमोना रोङा बे भिडिअखौ नायबानो जाबाय। माबोरै खालामो आं खोन्थालांसै। सिगाङाव नोंथांमोना मबाइल मोजां नायनानै एसे साफानो खेबना लादो डकुमेन्ट्सखौ। ओमफ्राय डकुमेन्ट्सखौ खेबखांनायनि उनावहाय आं खोन्थागासिनो नैबे DOC स्केनार बे एप्सजों बानायनाय दिन्थिगोन आं बिनि लिंकखौ डिसक्रिपसनावबो होना होगोन नै। ओमफ्राय जुदि फार्स्ट टाइम अपेन खालामबा माबा पारमिसन बिनो हागौ, पारमिसनखौ एलाउ खालामबानो जाबाय। ओमफ्राय बिनि उनावहाय नै माबाजों दानो खेबनोबा नैबे केमेराखौ सेलेक्ट खालामदो आरो जुदि खेबखानाय दंखायोबा बे प्लासखौ सेलेक्ट खालामदो। आंनि बेलायाव खेबखानाय दंखायो बेनिखायनो आं नैबेखौ प्लासआव सेरना होबाय। माने बैनिफ्रायबो डाइरेक्ट खेबनो हायो। ओमफ्राय खेबखानायखौ बानायनो हायो। नैबे आं गेलारियाव थांसै नै। ओमफ्राय आं मोनसे सेलेक्ट खालामबाय नै बेखौ क्रप खालामनांगौबा हारसिंनो क्रप सिस्टेम जायो नै। आरो जुदि मोजाङै क्रप जाथायाखैबा एसे ओरै बोरला बोरलि बानायनानै ग्रोब मिलायहोबानो जाबाय डकुमेन्ट्सनि आन्थाल'। नै ओमफ्राय ओरैबो बानायनो हायो नै, ओरैबो बोनो हायो, ओरै खनाखौबो बोनो हायो। गाव ग्रोब खालायगोन डकुमेन्ट्सखौ। डकुमेन्ट्सनि साइजखौ ग्रोब नायनानै नैबे थिटआव सेरना होबानो जाबाय। नै जाबाय। ओमफ्राय बेखौ जानानै बे कालार होयो बियो। ओमफ्राय नैबेयाव कालाराव थांनानै नैबे अरिजिनालाव होनोसै। ओमफ्राय अरिजिनालाव होनानै ओमफ्राय बेखौ क्रप जाखांनायनि उनावहाय दाना नैबे टिक मार्कआव सेरना होनोसै। सेभ जाबाय नै बियो। दाना नैबे सेभआव सेरना होनोसै जों। सेभआव सेरनानै होखांनायनि उनावहाय नैबेयाव ओंखारगोन नै ओरै इमेज दं नै JPG, माने इमेजनि साइजआ JPG जायो। ओमफ्राय PDF नांगौबा नैबे PDFखौ सेलेक्ट खालामगोन जों। ओमफ्राय PDF सेलेक्ट खालामखांनायनि उनावहाय नैबेयाव साइजखौबो सेलेक्ट खालामो जों, बेसेबां HD खालामनो ना मा खालामनो नै। ओमफ्राय बेना 500 KBनि गेजेराव बिदों। नैबे 300 KB बेनो जागोन। ओमफ्राय जुदि हाइ नांगौबा नैबेयाव हाइ दंमोन, खिन्थु बे पेमेन्ट माबानोसो बायनांगौ, साबसक्रिपसन लानांगौ। ओमफ्राय जोंनोथ' एथ' बिदि दरखार गैया, जोंनो बेखौल' बानायगोन नालाय। ओंखायनो बेखौ ओरैहाय नैबेखौ फुरा हाइआव होदो, होमबा 300 KB जागोन। ओमफ्राय बिनि उनावहाय बे नैबे सेभआव सेरदो। ओमफ्राय सेभआव सेरबानो ओंखारखागोन नै बेबायदि। ओमफ्राय कमप्रेसनखौ नैबेयाव थांनानै बेबायदि HD खालामना लाबानो जाबाय। नै फुरा हाइ खालामना लादो। ओमफ्राय उनावहाय दाना नै सेभ टु फन स्टरेजाव सेरना होदो, होमबानो सेभ जानोसै बियो। ओमफ्राय फाइलखौबो सेलेक्ट खालामनो हागोन नै, जिखुनु जाया बबे फल्डाराव बानायो नों सिनायनाय बायदि फल्डाराव बानायबानो जाबाय। आं नैबे बाहेरायावनो बानायनोसै नै। मोननै माबा दं, मोननैल' फाइल दं। बाव सेलेक्ट जाया, जिखुनु जाया मोनसे सेलेक्ट खालामनो थिनदों। होमबा आं नैबे डकुमेन्ट्सआव सेलेक्ट खालामनोसै। डकुमेन्ट्सखौ सेलेक्ट खालामबाय आं। बेयाव इउज फल्डाराव थांसै, ओमफ्राय एलाउ होनोसै। होमबासो सेभ जानोसै बियो PDFनो। दाना आं थांनानै नायफिनसैलाय। थांबाय आं, ओमफ्राय मेम'रियाव थांबाय। ओमफ्राय मेम'रियाव थांनानै नैबे डकुमेन्ट्सआवमोन। बे डकुमेन्ट्सआव फैबा नैबेनोमोन नै PDF फाइलजोंसो अपेन जाबाय बियो। आरो आं दा डिटेल्सखौबो खोन्थागोन नै PDF। आरो नैबेयाव थांनानै आं बिनि डिटेल्सखौ देखायनि। डिटेल्सआव थांबाय आङो। ओमफ्राय नै PDF फाइल जाबाय 386 KB। ओमफ्राय नैबे नै दिनैनि टाइम जाहैबाय बियो। बिदिनो खालामनानै लादो नोंथांमोना। बिनि उनावहाय एप्लाइ खालामबानो जाबाय। भिडिअखौ नायखांनायनि उनाव रोंसिगोन जानांगौ। रोङाखैबा कमेन्ट खालाम। अब्ला दिनैनि थाखाय एसेनोसै भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। थेंक इउ।